खुलुमबाय गासै निउस चेनेलनिसिमबो। बिनि सायावहा मैयाबो मोनसे भाइरेल जादों जे हेमेन बसुमतारिया 10,000 मानसि लानानै जइन जानो थांगासिनो होननानै। बे बेलायावहा आं बेखौनो बुंनो सानदों, हयथ' निउस चेनेला अबेयावबा खोनानानै बिथांमोना होदों आरो जोंनि रायजो राजाफोरा जोंजों सापर्टारफोरा माने उत्तेजित जाना दङ। बेनि थाखाय सावरायबायनायाव मोनथिनानै हयथ' दामदों जानो हागौ। बेयावहा आं जे बे निउस चेनेलखौ दाम बेबायदि बुंनाय जायाखै। दा बेखौ लानानै गोबां मानसिफोरा सिन्था खालामनो हागौ सानदों, आंनि कमेन्ट होनो माने जिफोर कमेन्टखौ होदों, बिथांमोनखौ आं सानदों मैयानि बा दिनैनि निउसाव जोङो नुनो मोनदों सनजय सरगियारि बिथाङाबो बुंदों। आं सानदों जायफोरा कमेन्ट होदों मैयानि निउस ओंखारनायाव बे सनजय सरगियारिनि आइटि सेलनि खामानि होननानै आं सानदों। आं जेबो सानाखै, मानो होनबाला बिथाङा जोंखौ सोंखारिबाय थादों। जोंनि हरसिंगा 36 नं हमस्टियाव जोङो साब्रै बिजाथि दङ लकेल हिसाबै, बेबायदिनो लिटन दैमारि आदा आरो रबिन्द्र बाग्लारि आदा आरो बेबायदि जसि खाख्लारि दङ आरो बेबायदि आंबो दङ हेमेन बसुमतारि हिसाबै। दा बेयाव बुंनांगौआ बेसो जे बिथाङा थांनाय सिगाङावबो बुंदों जोङो बेबायदि हाइकामान्डनि खोथाखौ लानानै सोलिबोबाय थादों। जोङो दिनै थानो हायियाव बे निउस चेनेलखौ नोंथांमोनखौ लेंहरनानै जोङो बुंनो रायखांनो गोनां जादों। मानो होनब्ला बिथाङा थांनाय बारावबो बुंदों जायफोरा टिकेट दाबिदार गांसे एप्लिकेसनखौनो लिरनो रोङा होनना बुंदों बिथाङा जोंफोरनि गेजेराव। दा बिथाङा जे बुंदों बिनि उत्तरखौ रायजो राजायासो होगोन। बिथाङा दायो हयथ' गाव हारसिं साननानै जुर जबस्ति आं टिकेटखौ लानानै देरहागोन सानदों, बिनि एन्सारखौ रायजो राजाया होगोन निस्सय। आरो मैयानि निउसआ दामनानै दिनै ओंखारदों जे जकार होनना बुंदों। जकाराथ' गावसो बुंनो थाङोब्ला नङा होमबा, टिकेट बिनायनि अधिकारा बयहाबो दङ, जोङो बेनि थाखाय बिदों। हाइकामाना होयो होआ बेखौ जोंहा बुंनो थाङा। जों साब्रैनि गेजेराव जोङो लकेल हिसाबै मोनोब्ला मोजां होननानै जों बिदों। दा बिनि गेजेराव बिथाङा बाहेर जायगानि, जोङो थांनाय बाराव देहायै मोदोमै बयबो रायजो राजाफोरा नांसोमनानै बेखौ सिनाय मोनैयाबो भट होनानै देरहासार खालामदों। बेयावहा जोङो बुंनांगौ गैया, बेखौ जोङो गोबां अनार होयोमोन। बिथांनि बेबहार पार्टिया मोजां नङा होननानै रायजो राजाया बुंदों, जों बुंनाय बाथ्रा नङा। आरो बेबो मोनसे खोथा, बिथांनि जिखिनि कान्द' बयबो मिथिखागौ, चिफ साराबो मिथिगौ। जोङो बुंनो थाङा बिनि जिखिनि गाज्रि मावनाय। बिथांखौ जुदि अत्यन्त मोजां मोनदोंब्ला हयथ' बेलेग जायगायावबो होगोन, जोङो बेखौ बुंनो थाङा। खिन्थु रायजो राजाया बेखौ नेनानै दङ। जोंनि जाबायदि खोथाफोरखौ बुंबाय बिथाङा बेपार खालामनायनि थाखाय, बिजनेसनि थाखायसो बिथांमोना ओंखारदों। आरो जकाराथ' गावसो, जों मानि थाखाय जकार? जोंबो आन्दलन खालामबोदों रायजो राजाजों थाफानानै, बा जोङो जायफोर लिडारफोरा मा बुंदों बेखौ लानानै जोङो थाफाबोनानै जोंबो आन्दलनफोराव बाहागो लादों। जेरै खेनें सिननाय हाबाफारि, बेफोरावबो जोङो खेनें हनानैबो बाहागो लाबोदों। जोंनिबो एसे अबदान दङ नङा होमबा? दा बेयावहा गावा जे जकार होननानै बुंबाय जोंखौ, मा कार'नाव जोंखौ जकार होनना बुंखो? जों टिकेट बिग्राफोरा जों साब्रैया जकार नामा? बुंनो थाङोब्ला गावसो जकार, गावनि उनथिं थाफानाय मानसिफ्रा सोर सोर दङ? दा बिथांमोना हयथ' इनसाल्ट खालामदों होननानै जोंखौ माबा मोनसे फिनजाथाय बा बुंफिननो हागौ। बेयाव जोंहा बुंनांगौ गैया। रायजो राजाया सोरनिथिं बारा दङ गैया बेखौ बिबसना खालामगोन। आरो आं जे 10,000 मानसि लानानै थांगोन होनना बुंदों, बियो आं दिनैसिमबो दायो सिन्था खालामथ'नाय जायाखै। उननि बेलायाव जोङो मा सानो, रायजो राजाफोराबो जोंजों दङ जेला जोङो सावरायनायनि गेजेरजोंसो जोङो डिसिसन लागोन। बेखौ जोंहा दायो जेबो बुंनांगौ गैया। आरो बियो मोनसे भाइरेल खालामदों, बेवहा जोङो जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। दायो जोंहा टिकेट डिक्लारनि समायबो जायाखै, एसे सम दंबावो, साननै सानथाम। बेयाव जोंनि सापर्टारफोर बा जोंनि UPPL दोलोखौ जोङो जोबोद मोजां मोनो। मानगोनां प्रमद बर' चिफ सारखौ जोङो मोजां मोनो। बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। आंनि बुंनांगौआ बेसिनो। बिथांनो जुदि होयोब्ला बिनि सायाव माबाफोर नोंथांमोना सानलायनाय जादों नामा? जोङो बेनि सायावहा जों जमाहैनो जों सावरायबाय थानाय जायो। जों साब्रैनि गेजेराव सासे होयोब्लाबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया, जोङो गोरोबलायनानै दङ। खिन्थु आं बेखौसो बुंगोन, जोंखौ जे जकार होनना बुंबाय, गाबोन समफोर जुदि सनजय सरगियारिया गावा टिकेट मोनाब्ला मा खालामगोन? जुदि इमान UPPL बा जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ जुदि मोजां मोनोब्ला बिनि एन्सारखौसो आङो बिनिफ्राय फिननायखौ लुबैदों। गावा जुदि मा सानो, गावा टिकेट मोनाब्ला मा खालामगोन? आं बेखौ दिनैनि तारिखआव बिथांखौ सोंहरनो सानो नैबे मिडियानि गेजेरजों। आंनि बुंनाया बे। बिथाङा बुंबावदों माने फालांगि खालामदों बा दाम दर खालामलायदों। फालांगियाथ' गावसो बुंनो थांब्ला आं गावखौसो बुंगोन। मानो होनबोला गावदों जायफोर जोंनि ब्लकनि हरसिंगा ब्लकनि बिबानगिरिफोर दङ, किसुमाना बायध'दोंसो बिथांदो थायो। बिथाङाथ' बुंनो थाङोब्ला खरसाबो खालामा होनना जोंनो इनफरमेसन होदो बिबानगिरिफोरा, बेखौ जों मिथिनो मोन्दों। अब्ला जुदि गावा फालांगि नङाब्ला गावा मानो गावनि बिबानगिरि बा रायजो राजाफोरखौ गासैबोथ' गासैनोबो खामानि दामानि बा माबा मोनसे होजोबनो हाया, खिन्थु गावनि बेबहार पातिया मोजां जानांगौमोन, गोरोबनो हानांगौमोन, नङा होमबा? आं बेखौ बिथांनिसिम मिथिनो लुबैदों। फैबाय थानाय समाव जुदि नोंथांमोना टिकेटखौ मोनाब्ला माबायदि डिसिसन खालामगोन? बेनि खोथाखौ आं हारसिं डिसिसन दायो लानो हानाय नङा। जोंहा सासे गैबावा, जों सावरायनायनि गेजेरजों जोङो साब्रैबो डिसिसन लागोन आरो जोङो दासिमहालागै बेबायदि नेगेटिभ बाथ्राखौ जों सानथ'नाय जायाखै। थारैनो मैया ओंखारनाय बायदि जिथु निउसाव नोंथांनि मोनसे ओंखारदोंमोन जि 10,000 रायजो राजाफोरखौ लानानै नोंथाङा गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव हाबहैगोन होननानै, नोंथांमोना जुदि टिकेट मोनाब्ला बे राहाखौ लामारनाय जागोन नामा? बेयावहा बुंनो थाङोब्ला जोङो 10,000, माने बुंनो थाङोब्ला जों साब्रैबो दङ। आदा लिटन बा रबिन्द्र बाग्लारि मोनाबो इउपिपिएलनि सिनियर लिडार आरो जसि खाख्लारियाबो गोदोनिफ्रायनो पार्टि खालामबोदों। निस्सय 10,000निबो बारा जोंजों जों साब्रैजों दङ होननानै आं बिसासाव दङ। निस्सय बिथांमोनाबो जोंखौ एडभाइस होगोन रायजो राजाफोरा। बिनिफ्राय जोङो रायजो राजा आरो जोंनि गासै बिबान जोंजों थाफानाय सापर्टारफोरखौ लानानैसो जोङो सावरायनानै डिसिसन लागोन। दा जोङो जेबो बुंनो सानाखै। हरसिंगा बियाब हिसाबै दिनैनि सानाव इउपिपिएला माबायदि? इउपिपिएल हिसाबै प्रमद बर' सारखौ बयबो मोजां मोनो आरो इउपिपिएलखौ मोजां मोनो, खिन्थु बिजाथिनि सायावहा मोनसे इसुआ जादों, बेनि बेबहारखौ मोजां मोना जोङो होनना जोंनियाव डिमान्ड होयो। आरो लोगोसे बिथांखौ बाहेरनि होननानै अनोब्ला, जेरैहाय जोङो एगजामपोल नुयो गुबुन गुबुन जायगाफोरावबो बेबायदि गुबुन हारि गुबुन जायगानि मानसिफोरखौ डाबल होनाय जोङो नुवाखै, रेकर्ड बिदि नुवाखै। बेखौ नायनानै रायजो राजाफोर बा जोंनि जायफोर जोंजों गिदिंफानाय सापर्टारफोर बिथांमोनाबो बुंगासिनो दङ, खावलायगासिनो दङ। जों सनजय बिथांखौ जुदि हाइकामाना जुदि बहाबा बोथ्रोदो बोथ्रोदा बे बिनि खोथा, खिन्थु आं सोंनाया मा, जोंखौ जे बिथाङा जकार फालांगि बेबायदि बुंबाय, बायदिसिना एप्लिकेसन लिरनो रोङा, खिन्थु गावा जुदि गाबोन समफोर टिकेट मोनाब्ला मा बेबस्था लागोन, गावा मा सानगोन, मा एक्सन लागोन गावा, बेखौसो आं मिथिनो लुबैदों। एसेनो।